哎呦我的妈！ नोंहासो आसिया सागोन दा सुग्रा निउ फर्मुला बानलु गायनाय बोथोरा एसे जोरांलायबाय नालाय दसेल'सो जोरांगोन माने कन्टिनिउ अखा हाबाय थाखासिगोन नालाय दायो दैज्लां बोथोर मोनफैबाय ओमफ्राय जोगोनार दंफां माने जोगोनार बेन्दों होनांगोन बेखौ दंफांथ' नङा फुलि जोगोनार बेन्दों मानलायसो नालाय बेयो दंफां गिदिर देरा जोगोनारा नैबेहाय बाल्थिङाव दाखोर गारनानै दोनदोंमोन आरोना जानायखौ ओमफ्राय रज'नानै थादों बेनो हासार जाथों होननानै बाल्थिङाव गारबाय रज'बायसो बेखौ गायहैनो नागिरदों ओमफ्राय बानलु फुलिबो लादों थिखेथ' गायनोसै जोगोनार फुलि नैबे खुमब्रा देनां माबायाव जानांगौ मानलाथ'वाखै नै एसे मानखांबाय दैज्लाङाव जानांगौ हागोनथ' मानो थिखोनो हाया नोंलाय थिखोनो हायाबा माखौ जाथारदों बिदिनो लांनांगोन ना अयथासार लेवार दंखायो बे बारियाव आयु आङो नै बारलांबायमोन आरोना बेराखौ ओमफ्राय लेवारा जि गिदिर ओंखारबाय आं थांला फैफिनबायसो माथाम खानाय मासे मानै माथाम आं गियोलै थै आं थांलालै फैलै अखा हागोदानखाय जि लेवार इसोर नै जोमैया दासो एसेसो नांदों ओमफ्राय जोमैया दाखा दाखा जोमै दाखा फैदों थांलाय आङो इमान लेवार गोनाङाव हिनजाव गैयाबानो खामानि मावा नालाय हिनजावखौल' जि लोगो लायो नालाय आं सिथ्लायाव दाखोर बारजों बिरख्लायनायखौ आङो सिबबाय थुदो होननानै खुन्थायाव खदाल लालायना खदालाव गिदिरथार मानखोबाय लेवारा जि गिदिर नै खदालाव नै नोङो नै ओरैबायदि लेवारमोन इथिंसो खम ओमफ्राय इयाव गायबाय नै मिस्टार दै न'आव गायबाय आरोना बेहाय फांथाम जोगोनार बिफां आं हले जोगोनार बिफांसो होनो जोगोनार बिफां होनाबा माथो होनो जोगोनार बेन्दों होनगोन बेन्दों बे जोगोनार नामा खुमब्रासो खुमब्रा नङा थयो जोगोनारसो मारना जोगोनारसो जाग्राल' नालाय मावफेरा अरबाय नङा लेवार गिदिर ओमफ्राय लेवाराबो आं सिगांनिफ्रायनो जि गिखायो लेवारखौ बैयाव माखासे गायनोसै नामा बेनि हासारखौ लखबनासो होनो मोनबावनांगौमोन फिथाइ ख्रि ख्रि थाथारोलै दे बैसां लुना होगोन जों ने नोंजों सब बुस्थुआनो जाखायो माथो दाउबाबो अमाबाबो आंना आथिङा मानि थाखाय दिगुन जादों नोङो दैखराव माबा फाक्का लुना होनायासो सिमेन्ट लिरना होनायासो जादों अरलाबदों आंना आथिङा दैखराव फैनाया बार खोलो खोलो बार बारदों हाजोआ दासो एसे नुजाहांबाय नै बैलाय बैथिं गायजागोनदां बैथिं बै खन्द'आव बे गय बिफां खाथिनि एसे ओरै उनखै गयावबो गायजागोनदां माखासे थैबाय दाख्लैनि सान्दुंजों ओमफ्राय फुजोबखादों आङो एसे फांनै ना फांथाम गारबोदों आरो आं गिदिर गिदिरखौ एसे गेसें फुनानै गायनाय बायदिसो खालामनानै बानलु फुलि गायबावबाय बेयावबो बांद्राय फिसाबा खुसेंग्रा अरस'योलै बानलुखौबो फांनैखौनो होखानांगौमोन जोङो फांनै जायोना मोननाय जानो सिरि मोननै गायबाय आरो बेयाव बेलायाव आखाइ सुदों आं बायावसो सुदों
जि मोजां फैखानो नायजों बैथिंजाय गाहायखाय बैयाव दै थाजोब्बाय लबार बिफाङाव अबाव दंबावोखाय गैला गायबावनो होनदां दे मोजाङै मावदो रानिफ्रा गामसा लिंथिबो थेबा ओमफ्राय लेवार बाजाबा उन्दुदों बानलु बिफां बारा गैखाला माथो साबदाल दं बेयाव जाजोबगोन इयो दासो दुब्लि दुब्लि दै थादों बोरै मोनदों खामानि मावनांनानै गना बेनो जाबाय आरोना मालाय गन थुनासो गायो नोंहासो आसिया सागोन दा सुग्रा दा निउ फर्मुला बानलु गायनाय बांगालफ्राबो इदि गायो मालाय माने इमान खाथि खाथि गायखो गायजायो जा माखासे थाइजोब्बाय आरो इयो बानलु गोसोम अबेबा बानलुआ माने गोथाङै अरस'ना जाबा खारोना बे बानलुआ खारा आरो गोथाव नांगौबा मोदोमलायोना अनलाइन खालामबानो जाबाय डिसक्रिपसनाव लिंक होना दोनखादों थाइबा खबर होगोन आं बायनानै जानोबा आबाद मावनांगौ होनबाय नालाय आबादखौनो मावनोसै आं दाना उफाय गैया जि माबा गामियाव थाग्राफ्रा मैगं गायनांगौ जालायथारगोन जानो लुगैब्रा इसोरबो जोंनि भिडिअ नायनानै लांफैबानो जाबाय दे जों गायनोनो रोङाबा गायफेरानोबा उदां बिमा बिफानि सायाव जानाय गायग्रा जानोसै एबारनिफ्राय आबाद मावनोसै नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आंथ' मिथिबावानो मा टाइमाव गायबा मा जाहैयो मैगंल' गायनोसै आं लांफैबानो जाबाय लोगोफोर जाग्राल'सो हाबा जाबाल'सो गियान फैनांगौ जायो रोङिया खायसेया मालाय रोंखायो खायसेया रोङा होमबाबो हाबा जाबाथाय उफाय गैया आरोना बिमा बिफाखौथ' मोनबाय थाया नालाय गावनो खुद मावनानै जानांगौ जायो रोङाबाबो रोंनांगौ जायो नै दैया दिमोल थाबाय लबार बिफाङावसो जावग्लायना हरनो नागिरदों आरो दै इथिंजा जावना हरखादोंमोन नै इथिंजा दैयानो जि बुरजा जाबाय हाया गुरै जासोदोंना अखा हानायखाय फुरफुरनो जाबायलै गाबोन मावनोसै दै होबा मोनखागौमोन आरो नोङो ओरै जालाय आयु